गोजोननाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ ससेल' नायोब्ला बुजिनाय नङा लोगोफोर बिनिखायनो गासिखौबो नायजोबदो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट आरो बेल आइकनावबो थुनानै होनो दाबाव लोगोफोर थौदो दानिया भिडिअखौ नायनोसै लोगोफोर सालु खाख्रेब आदा मा जाखो नानि आंखौ पार्कआव मानो लिंबामोन नानि आदा नों गाज्रि मोनाब्ला आदा आं नोंनियाव फंसे खोथा बुंगौमोन बुंदो नानि मा खोथामोन आदाया गार्लफ्रेन्ड दंना गैया नानि जों बायदि महर गैयै सेंग्राखौलाय सोर हिन्जावा फसायनो नानि बिदि नङा आदा महरखौ लानानै रुजु जाया आदा माथो बुंनो नानि आं मालाय सिख्लाफोरानो गोसो थोथाराब्ला जों बायदि सेंग्राखौ जोंफोरनाव कारबो गैया दिस्लारबो गैया केसिमबो गैया आरो महराबो मोजां नङा सोर फसायनो जोंखौलाय आदा नों मानो बिदि बुङो गावखौनो हा नंगौ नालाय नोंगौखौ बुंबायब्रा नानि कार गैया नालाय गैया बुंबाय आरो केसिमबो गैया नालाय गैया होनबाय दिस्लारबो गैया नालाय गैया होनबाय बेखौबो आरो माखौथो दङ होननानै बुंनानै लानो गैया नालाय गैया होनबाय नानि आदा थेवबो आं नोंखौ मोजां मोनो आदा I love you आदा आं बायदि कार दिस्लार गैयै केसिम गैयै सेंग्राखौलाय नों मानो प्रप'ज खालामदों नानि थेवबो आं मिथिया आदा आं नोंखौ मोजां मोनबाय स' आं नोंखौ मोजां मोनखाबाय आरो बेयाव आंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैला आं नोंखौ मोजां मोनखाबाय नाथाय नोंसो आंखौ मोजां मोनो ना मोना आं मिथिया आदा नाथाय आङो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो फसायनानै थाखायोमोन आदा आंहादि बाइकबो गैया दिस्लारबो गैया केसिमबो गैया नों आंखौ बहा नुनानै फसायखो दे मालायफ्राथ' आंखौ नुब्लाबो फसाया नाथाय नोंसो आंखौ फसायबाय आदा सना आङो नोंनि गोसोखौसो फसायदों आदाया जि अनसुलाथार नों बयखौबो अनो नों बयखौबो हेफाजाब खालामो बेनिखायनो आङो नोंखौ फसायो आदा आंखौ मोजां मोननायनि सिगां मिन्थिना लाखायाखै आंदि सासे गोरिब न'खरनिसो फिसाला दा नोंनि नोमा नोम्फायाबा देनांबा आंजों हाबा हरगोन ना हरा बेबा बेखौसो सानग्रोखायो आङो नानि मानोना माहाजोननि फिसाजोखौ सासे गोरिब न'खरनि सेंग्राया हाबा खालामनांगौबा बिराद गिदिर जारला जायोना नङा आदा जोंनि मामि बापाया बिदि नङाबाबो नानि सना नोंनि मामि बापायाबा नोंनि थाखाय माबायदि सेंग्राखौ होनो सानदों बेखौलाय नोङो बोरै मोनथिनो नानि दानो थेवबोहाय आदा आं मोनथिलाहाय थेवबो आं नोंखौ मोजां मोनखाबाय आं बेयाव जेबो मोनथिला नाथाय नोङो नानि आंखौ मोजां मोननानै उनावहाय बिमा बिफा नायनाय सोरबा मालदार सेंग्रानाव थाङोबा आंखौ गोसो थोनाङालै बाल नङा सना आं बिदि नङा ओखि आंखौ बिदि साननो नाङा नोङो गाबनो नाङा सना आंबो नोंखौ सिगांनिफ्रायनो मोजां मोनखायोमोन नाथाय आंबो बुंनानै लानो हायासैमोन आखि नोंदि सासे एथ' गिदिर न'खरनि फिसाजो नों आंखौ एक्सेप्ट खालामनाय नङा साननानै बेनिखायनो बुंनानै लानो हायामोन आङो ओखि सना ओखि जिउनि खालामनो सानबाय आङो बुबु सना आंबो नोंखौ जिउनि खालामनानै लानो सानबाय अराय समनि थाखाय अब्लालाय I love you ओखि I love you too सना फिथर सना ओखि फिथर जिरख'नाय दाउ मैना दा गारखासै आंखौ बुबु नोङो दे ओखि दिनैहाय आङो नोंखौ प्रमिस खालामबाय बुबु आं नोंखौ गारा थैजासिम अरायबो मोजां मोनलांबाय थागोन नोंखौ सना औ ओखि आंबो नोंखौ प्रमिस खालामबाय सना नोंखौ जेब्लायबो खुसियाव लाखिबाय थागोन आङो बुबु नोंनि गाबनाय मिनिनाय सुखु दुखु गासिबावबो आं नोंखौ हेफाजाब होबाय थागोन सना बुबु ओखि औ बुबु मा जाखो थांनोसै थौ सना मोनानोसै औ थौदो सना होनबालाय आयै फिसा हा मा जाखो फिसा दिनै नोंनि महराव एथ' खुसि औ आयै औ मा जादों फिसा नोङो दिनै मानि एसे खुसि नोङो आंनोबो खोन्थादे माबार खोनासंनो लुगैनाया हाथारला आङो फिसा थाब खोन्थादे आयै आं गोसो सिङाव ना जाय सिख्लाखौ एथ' फसायबाय थायोमोन ना आयै बे सिख्लायानो ना आयै दहाय आंखौ प्रप'ज खालामदोंब्रा आयै आयु फिसासो सिख्ला बेलाय मोजां जाथारगोन खोमा आंना बिहामजो जागोन ना सुन्दुरिनो आयै नोंना बिहामजो जागोन ना आयै माधुरि दिक्सित बायदिखा सयथिबो आयै आयु नंगौ नामा फिसा औलै आयै औ खनसे नायबाथाय आयै नोङो नायफ्लांबाय थाखागोनसो बिराद सुन्दुरिखा आयु आरो जि स्टाइलखाबो मानसि आं जि फसायखायोहाय आयै फिसाजो बायदि अनबाय थागोन आङो फिसा आंनि जानो गोनां बिहामजोखौ औ आयै आंथ' हायाव
दोनो ना अख्राङाव दोननोसो जालायलायखायो मानसिखौ नायबाथाय फिसा आंथ' खामानिखौनो मावहोनायसो दंबावा आयै मानो मावहोआ जानांगौ नों बुरिबायना एबार नोंनि रेस्ट लानायनि फार्लासो जाबायना बिहामजो फैबाथ' बिहामजोआसो खामानि मावनांगौ ना थेवबो फिसा आंबो हेल्प खालामफागोन ना नाथाय आयै मोनसे खोथालै बियो ना बिराद मालदारनिसो फिसाजोफ्रा आयु नंगौ नामा फिसा बिदिबालाय बियो जोंनाव बोरै फैगोन दे जोंहाथ' न'खरा बारा मोजां नङा बिमा बिफायासो जोंनो हरगोन ना हरा बेखौसो बिराद सिन्था खालामखायो आङो आयै बेनोथ'हाय फिसा मालाय मालदारनि बिमा बिफाया मालदारनि बिजामादैसो नागिरोहाय फिसा जोंफोरबायदिनावबा फैना फैया बेबा बेफोर उननि बाथ्रा आयै बेफोरखौ सानहरनाङा गावलाय बुंदोंमोन फैनो होननानै थेवबोहाय फिसा गिनाय मोनो आयै बिमा मा जालायखो नोंहालाय बिमा नै बिमा जोंहा आइ लामब्रेनो बिजामादै नागिरथारनांसिगौमोनलै बिमा नों मा होनो हा नागिराबा माथो बिफा समबो जाखाबाय जोंहा आइ लामब्रेखौ जुलि खालामनायनि बिफा औलै बिमा बेखौनो गोसो सिं सानबाय थादों आङो बिफा समाबो जाबाय उनाव बैसोआ बारग'लांबा सोरबा बोराय हौवाखौसो मोनगोन बियो बेखायनो दानो बैसो गोनाङावनो मोजां सासे हेन्डसाम बिजामादै नागिरनांगौ जाबाय मालदार न'खरनिखौ बिमा नङाबा माथो नंगौथ' आरो बिफा बे नोंनि लोगोनि अफिसारनि फिसालाया बिफा बेखौनो रायथिना होदो जोंहा आइ लामब्रेनो बिमा बेलाय आंनि गोदो उन्दैनि लोगोनि फिसालाखा बेयो राजु जाखागोन बिमा सिन्था लानाङा नोङो बेखौनो रायलायहरसै आंबो बिफा बेखौनो रायलायहरदो होमबालाय न'खरफ्राल' मालदार जाबानो जाबायहाय आंथ' फिसाजोफोरखौ मालदार सेंग्राफोरनावसो हरनो लुबैखायो उनाव खस्थ' मोननाङैनि औहाय बिमा आयु फिसा बहा थांनानै दासो सफैखो नोङो आं लोगोनावसो थांदोंमोनहाय मामि नै फिसा जोङो नोंनि बारैनो बाथ्रा रायलायगासिनो दंमोन नोमफाजों आंजों फिसा आयु मा बाथ्रा बेलायसै आयै नै फिसा जों नोमफाजों आंजों नोंनि हाबानि बारै रायलायगासिनो दंमोन नोंखौ जुलि खालामनायनि आयु आयै दानो हाबा जायो नामासै सोरबा एथ' उन्दैयावनो आङो दानो हाबा जायो सोरबा आयु बहा उन्दै नुबावखो नोंखौ फिसा एथ' गिदिर देरलायलायबाय कलेजबो फरायलायबाय देनां बैसोआ थांगौबा बुरिलायलांबा बोरायखौसो मोनगोन दा मोनथियाखै बियो थेवबोलाय आयै आं दानो हाबा जायाहाय मा आयै थेवबो फिसा नोंनि थाखाय जोङो हौवा नागिरनानै दोनखाबाय नों जेबो टेनसन लानाङा फिसा दे मा टेनसन लानाङा बेलाय आयै आं मोनथिया आं दानो हाबा जाया होननानै बुंखाबायना जेबो बुजिया नामा नोंसोरो जाला मोनला हौवाफोरजों आंखौ हाबा खालामलाबायनो नागिरो बालि जेबो बुजियाबो नोंसोरो जेबो जाला मोनला नङा फिसा मिथिबाय जोङो नोंनि फिउचारनि मोजांनि थाखायसो नोंखौ मोजां सेंग्रानो हाबा खालामनो नागिरदों फिसा आं दानो हाबा जाया होनदों मामि बुजिया नामा नोङो आंहा आंनि मोजां मोननाय दंखायो मामि कलेजाव आं बेजोंसो हाबा जागोन जाबाबो आरो बेनि अनगायै रावजोंबो जाया आङो सोर सेंग्रा बेलाय बेनि अनगायै हाबा जानो हालायो नोङो नङा बेनि जालु खाख्रेब आयै मा मावो दे बिमा बिफाया बेना बिसिना जेबो मावा मावनाया ओमफ्राय टाउनाव दखान दङ बिसिना मा दखानदारि दखान होयो फिसा दखानसो होनानै जायो नाथाय थेवबो आं बेखौ मोजां मोनो बे बिराद अनसुला मानसि बिराद हेल्प खालामो बियो बयखौबो मा नोङो एथ' मालदारनि फिसाजो जानानै सासे दखानदारिनि फिसालाखौसो नोंहा गोसोनो मोनबाय बेखौसो टाइम मोनबाय नोंहा गोसोनो नोंसोर गनायना गनाया आं जेबो मोनथिया आयै थेवबो आं बेखौसो मोजां मोनो आरो बेजोंसो हाबा जागोन आङो सालि सालायखौ हमथानानै बाथ्राया बुं नों जोंनि खोथानि बारगा सोलिनो नागिरदों नोंखौ जों बिमा बिफा नायनाय सेंग्राजोंसो हाबा खालामगोन मिथिबाय दा आं जेबो मिथिया आङो जालु खाख्रेबखौसो फसायो आं जालु खाख्रेबजोंसो हाबा जागोन जालु खाख्रेबनि अनगायै आं रावजोंबो हाबा जाया नोंसोर जुदि आंखौ हाबा खालामनो नागिरोब्ला आं थैगोन
हाबा हरनो होननानै खोथा होदों मा सना औ ओरथि ओमफ्राय नोङो आंखौ खोन्थायाखै नामा मोजां मोननाय दंखायो होननानै खोन्थादोंमोन सना खोन्थादोंमोन आङो नोंजोंसो हाबा जागोन आंहा मोजां मोननाय दंखायो होननानै ओमफ्राय मा बुङा बिसोरो सना ओमफ्राय नोंस्राखौ गला बोनानै बुंहैदों बिसोरो दखान फाननानै जाग्रा होननानै सिगाङावनो बुंखादोंमोन आङो नोंखौ जोंहानि खावरि आरो गलानि फिसासो होननानै खोन्थाखादोंमोन आङो नोंनो नाथाय नोंसो आंखौ थेवबो मोजां मोनो होननानै प्रप'ज खालामनायलाय आङो एक्सेप्ट खालामबाय नोंखौ दा आंनो गोसो होबाय दा आं बोरै बावगारनो हानांगौ नोंखौ सना आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना जोंहा गोरिब न'खरनिसो नोंसोर नोमानोबाया हरनाय नङा होननानै मा दा आंनि गोसोखौ सिफायनानै खुसि मोननोसै नामा दोङो नोंखौ आङो एथ' मोजां बिमानो खोन्थाहैलायलायदोंमोन दाखालिहाय आइया नोंखौ बिहामजो फसायबायमोन दा आं माबोरै आंनो खोन्थाहैबावनांगौ जाखो नोंहा गुबुनजों हाबा जानोसै होननानै सना दा गाज्रि नङ बाल गाबाबो थानो हायो नामा नों गियाखौ गारना थांसिगोन ना गुबुन हौवाजों बिदि नङा सना बिदि नङा नोंहाथ' खुसिसो मोनदों बियो साला गुबुन हौवा मोनसैना गोनां साख्रियावला मोनसिगोन मालाय खुसिसो जाखागोन नोंहाथ' आंनि दुखुखौ मिथिया नोङो आङो बेसेबांदि दुखु जादों आंसो मिथिगौ आइनो आङो खोन्थालायबायमोन नोंखौ आइनो दा खोन्थाहैफिननांगौबा आइया मा जागोन नोंनि बारै एथ' मोजां सिमां नुखालायबायमोन आङो आइया नोंखौ बिहामजो लानो गनायखाबायमोन मा बुंलाय लाब्रे मोजां मोनलायनाया धोनि गोरिबनि फारागथि थायो नामा हा लाब्रे बुगायदि बुगा मानो सिरि थादों नोङो मोजां मोनलायनायाव धोनि गोरिबनि फारागथि गैया सना अब्ला नोंसिनि मामि पापामोनहा आंखौ गोरिब होनानै मानो फारागथि लानो मोननांगौ बिसोरखौ जेबो बुंनानै लाब गैया सना बिसोरो फिसानि खुसिनि बारै साना बिसोरो